ओइ लोगोफोर बिजयस एभ्रिथिं चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो आं गोदान बाथ्रा फोसावनो सानदों। आसाम स्टेटआव गोबां स्किम मामाया थारमाने जोंनि आसामनि सिएम हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों बबे समाव मावफुंगोन बिनिनो निजुत मयना अरुणोदय आरो MMUS सोमोन्दै फोसावदों आरो आबायाव रेजिस्ट्रेशन खालामनाय आरो बेवहाय 1 निफ्राय 15 आगष्टनि गेजेरावहाय फट' आपल'ड खालामनांगोन आरो बै फट'आ टाइम थानाय जानांगोन, लकेशन थानाय, जिअ'टेग जानांगोन। बेनि सोमोन्दै हिमन्त बिश्व शर्मा आसामनि CMआ मा फोरमायदों बेखौ क्लिपनि गेजेराव नुनो हागोन। लोगोफोर मोजाङै खोनासंनानै लानो हागोन। गोसो होनानै खोनासंदो लोगोफोर। नै ভিডিঅ'खौ आंनो होनाय जाबाय। কেনেকৈ যোৱা কিছুদিনত মই ঘোষণা কৰা আঁচনিবিলাক ৰূপায়ণ কৰিব পাৰোঁ, সফলভাৱে ৰূপায়ণ কৰিব পাৰোঁ। 2 অক্টোবৰৰ পৰা আমি বসুন্ধৰা 3 আৰম্ভ কৰিম। বাল্য বিবাহৰ বিৰুদ্ধে এটা ডাঙৰ অভিযান আৰম্ভ হ'ব নৱেম্বৰ ডিচেম্বৰত। ইয়াৰ মাজত নিযুত মইনা আঁচনি আৰম্ভ হ'ব। ইয়াৰ মাজত মুখ্যমন্ত্ৰীৰ মহিলা উদ্যমিতা আঁচনিখন আৰম্ভ হ'ব। ইয়াৰ মাজত অৰুণোদয় 3.0 আমি নতুনকৈ আৰু বহুত হিতাধিকাৰীক লগত লৈ অৰুণোদয় আঁচনিখন সম্প্ৰসাৰণ কৰিব খুজিছো। लोगोफोर अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो जाहाथे एसेबाबो गोसोआव थुलुंगानाय मोनो। गोजोन्थों।